खुलुमबाय लोगोफोर नोंथांखौ गोबां भिडिअ फैगासिनो बराय हरबावबाय ओमफ्राय नै जोङो बरपेटा र'डआव थांदोंमोन आरोना ओमफ्राय आं बेफोरखौ भिडिअ लाबाय थानाय जाया आबैमोनाव फैदों जोङो ओमफ्राय दा दसे थानानै थांसै आरो आबौआ लोमजादोंनो आरोना ओमफ्राय बेखायनो नायनो होननानै फैनायावनो हाबलांखानो होननानै फैदों आरो जोङो ओमफ्राय दा मोनफैबाय आबैया जोंहाना सायगासिनो आरोना फैनाया नै सिख्लाथार जोंना बुरिया अफिस दङ आरोना अफिस दंनो ओरैजाय ओमफ्राय रावबो गैया आरोना बेफोर रुमाव ओमफ्राय आबौमोनल' दङ बे अफिस दिनै बन्द' नामाथाय दिनै नै नोंथांमोना खोदै बिफाङा नै फिथाइयानो थायाखै बिसिनि खोदैया लोगोफोर मिनुआ नै मावजि मानै बोराया जोंना लोगोफोरनि दा फिथाइ थायखादों आरो सुबायदि फिथाइ थायखादों नै बोरै नुहुरदों नोंखौ गैया बै खुमब्रा हाननो नागिरदों जों लोगोफोर आयौ हाग्रा बारि नै दंफां गैया खुमब्रा मानसि बुरजा दङ केमेराजों ओरै गोजौ खालामनायावसो माजों जानोसै मानसिया बुरजा दंथारो बोरै हानगोन नोंखौ देनां सिगाङाव गाखोजागोन खुमब्राया हानखांबाय नै आबैया जि गोलावथार दे खुमब्रायाबो खुमब्राया थाव जाबाय नारजिया नै लोगोफोर आबैया नारजि हरनो नागिरदों नारजि गोरान अमा बेदरजों नारजि दोलोजों होनलायनायनो दे आबै नारजि अबेनि एफा बुरजा मोनो इसालाय एम्बुलेन्सनि आवाज खोनासंबाबायनो बोराया जोंहा सानफ्रामबो बिराद हाइरड खाथि नालाय ओंखायनोथ' आरोना लोगोफोर ओंखारबाय आरोना ओमफ्राय नै आबैया खुमब्राखौनो थिखांनो हागोन हाया जागासिनो जोंहा थुदो थाव थुदो बाबा थांसिगौ दा थांसै आरोना जों लोगोफोरनाव थौ नै थौनो सासे थांसै जों बाय बाय आबै बाय दे बाय बाय थांसै जों लोगोफोर